दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बनरगाव मण्डलाव बेहाय गासै 572 जन दिनै भारतीय जनता पार्टीयाव हाबफैदों। बेहाय बांसिनानो महिलाफोर हिन्जावफोर आइजोफोर हाबफैनाय जाबाय। बेखौ आं गोजोननाय मोनदों डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट हिसाबै। आरो बेबायदिनो बांसिनानो बर' महिला बर' हिन्जावफ्रा लैहोर लैहोर गावनि सह इच्छायै हाबफैगासिनो दङ। आरो दस्रा मण्डलावबो बिदिनो जोङो हाबाफारिखौ लागासिनो दं आरो बिदिनो लालांबाय थागोन। मानो होनोब्ला भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' समाजावबो दंसै। आं बेखौनो गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव। माबायदि बिथिंजों खामानि मावनो साखाफारा जानानै दं बिजेपि हिसाबै? जों बिजेपि हिसाबै दा जोंनि जाखिनि डिस्ट्रिक्टआव माने आंनि डिस्ट्रिक्टखौ आं होननो सानदों। बे डिस्ट्रिक्टआव जाखिनि कमि जानानै दङ बेहाय जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों बुंथिनो सानगोन महिलाफोरनि थाखाय। आरो जोंनि जाखिनि कमि बेखौ जों फुरा खालामनो थाखाय बिथांखौ जों बुंगासिनो दङ। आरो जेराव जोंहा EM नांगौ जोंनि डिस्ट्रिक्टआव बे EMनि थाखायबो जोङो बुंथिदों जाहाथे जोंनि EMखौ दस्रा सोरबा सासे EMखौ दाननानै जाहाथे जोंनि भारतीय जनता पार्टीनिनो EMखौ जाहाथे होफिनो बिनि थाखाय जोङो प्रप'जेल हरदों। साराबो होनदों जे होगोन होननानै। दा बेखौनो जोङो नेनानै दङ। फैगौ बिटिसि बिसायख'थियावहाय बिजेपिआ हारसिं गेलेगोन होननानै बुंदों। क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थियारि खालामनानै जागायबाय। जों बिनि थाखायनो दा सोद्रोमा सोसननाय जेनेबा जोंनि दलाव बयबो फैगासिनो दं। जों बेखौ लादों जों हारसिङै गेलेगोन होननानैनो। आरो बेहाय आङो मिजिंथिदों जाहाथे जोंनि दला बेहाय जोङो 12टा समस्तियाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो 8टाखौनो देरहागोन होननानै जोङो बेखौनो साखाफारा खालामगासिनो दङ। 600 प्लास 600निबो बारा 633 जन बेहाय जयनिं जादों आरो गोबां दंबावो बोथोरनि थाखाय फैयाखै। टारगेटआनो बेल'खामोन। टारगेटआ 400 लादोंमोन नाथाय 100 बारा फैदों बेनो आरोखि। बे बनरगावनि जेसेबां मोनफ्रोमबो गामि एरियानि प्राइमारिनिफ्राय फैदों बिथांमोना ओरैबायदि कर्मि बिसोरो थारमाने जेब्लाना भट फैयो अब्ला गावसिनि बिबेकजों भट होग्रा पार्टिजों खोथा गैया बिस्रा गावसिनि बिबेकजों भट होग्रा रायजो राजा असे भटार्सफ्रानो दिनै फैनानै बिजेपिआव हाबफैदों। बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों। गोबां हौवा हिन्जाव नोंथांखौ लोगो नांनानै बेयाव मदद होनो थाखाय नोंथांजों जयेन जाफैदों। माबायदि फिल खालामदों नोंथाङा बे समाव? आं गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों। आंबो आसा खालामाखैमोन दि जोंना ओरैनो बर'फ्रा बिजेपि होनब्ला मारैबा बुंलाबायो सानलाबायो। थेवब्लाबो बिथांमोना दि फैनानै जयनिं जाफैदों बेनि थाखायनो आं साफ्रोमबो बनरगाव सिंनि दाब जायगानि गामिजों फैनाय रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। मानो बिथांमोना आंखौ मदद होफैनायनि थाखाय। बिटिसि इलेक्सननि टारगेट नामा? बिटिसि इलेक्सनथ' टारगेट नङा। बिटिसिआथ' इलेक्सना गोबावानो दंबावो। बे मा जाहैगोन बेखौ बुंनो हाया। खिन्थु रायजो राजाफ्रानो गले बुंबाय थाबाय जों जयनिं लानोसै होननायखाय लानाय जादों आरो। इलेक्सना गोबाव दंबावोना बोसोरसेयानो दं नङा होमबा? बेखौथ' दा बुंथ'नो हाला मा जाहैयो सोरजों लोगो जायो सोरजों लोगो जाया बेखौ बुंनो हाला। सरसा जाबाय थादों बिजेपिआ हारसिङै गेलेगोन। दा बुंनायाथ' बुंदों सरसायाथ' जादों जा नङा हारसिङै गेलेनो होननानै गोबां सावरायलायनाय जादों। स्टेटआवबो सावरायदों। खिन्थु राजनितियाथ' एखनबा सानसेयावनो बेलथायोना नङा होमबा? बेखौ लानानै दा आं जेबो बुंथ'नो हाया आरोखि। खिन्थु होनलायदों बयबो हारसिं गेलेगोन होननानै चिफ मिनिस्टाराबो बुंदों। थेवब्लाबो बोसोरसे दं हिसाबै बेखौ दा फाइनाल होनाया सम्भब नङा। ओमफ्राय जिथु जयनिं जाफैदों बिथांमोना सिगाङावहाय बबे पार्टिनि सापर्टार? पार्टि माने बिसोर जेब्लाना भट होयो बे समाव केन्डिडेटखौ नायनानै भट होग्रा बिसोर। पार्टिजों खोथा गैया बिसोर बारा। साफा सानै दं पार्टिनि बांद्राय गैजोबा बिपिनि गोबां दं। खिन्थु माखासे न'आवनो थाया होमबा पार्टियाव ओंखारिफोर नंगौना नङा? भट होना सोनांगौ जेलाना भट फैब्ला बिथांमोनहा गावसिनि गोसोजों बिबेकजों भट होग्रा बिथांमोनहा दिनै आंजों जयनिं जादों। बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों।
मेला फैबावगोन दंबावो आजि कन्टेक्ट लानाय गोबां दंबावो खिन्थु दा दोनथ'नाय जासिगोन लाथ'ला फैथारोबा लागोन ओरैनो एफा एनै लाबाय थागोन आंथ' फिसा फिसा लाबाय थागोन देरहानायनि सार्टआव लानांगोन ना गेलेथारनांगोन ना जोंना खेथियानो बेनोसैब्ला नङा होमबा माजों जों मा खालामनो जों दस्रायावबो थांनो हाखाला राजनितिक गेलेग्रा मानसिया दस्रायाव थांनो हाया ओंखायनो जोङो हमना लादो बे राजनितिकआनो जोंनि खेथि